गोसोआवदि खामजाथों बाख्नाय जाथों नोंनि मुङा जिसु बाख्नायो जों नोंखौ सिबिनो गोसो गोरबोजों नोंनि मुङा गोजौआवदि खामजाथों बाख्नाय जाथों नोंनि मुङा जिसु फालिथाय गाबोब्ला गितफोरावनो लोगोसे सोरगोआव मोनफैगोन रोजाबनाय सोरगिदिङै जोंनाय जोंनि गोसोखौ बोलाङो गोजोन गोसो गोनांफोर जिउआव गोसो नांनायफोर फोरबोजों लांसिन जादों Wow.
सहैनो थाखाय जोङो थाबायलांनांगोन मेडिटेट जों खालामनांगोन खौसे जों गोसो लानांगोन only then we can achieve it बे हपखौ जों लाभ खालामनो हागोन आरो जों बे हपखौ जों खुनुदिन गारनो नाङा जेब्ला नोङो हपखौ नागारबाय अब्ला हपआ नोंनिफ्राय अरायनि थाखाय थांबाय नों जेसे दिन नोङो बे हपखौ नों लाबाय थागोन एसे दिन बे हपआ नोंनाव थाबाय थागोन सानसे सम सफैगोन मोनसे पइन्टआव नों सफैगोन बे पइन्टआव बे समाव नोङो बे हपखौ नोङो मोनदांनो मोनगोन उपभोग खालामनो मोनगोन बेनिखायनो नैबे हपआ दा जोंनि मोखाङाव गैयाब्लाबो जों बेखौ खुनुदिन गारनो नाङा दा खृष्टनि अनलायनाफोर नैबे जों खौसेयाव थानाय माने जों इसोरनि आशीर्बाद जों लाभ खालामो खौसेयाव थानाय माने जोङो मा होनो इसोरनि जि मा होनोब्ला बोलो बे बोलोखौ जों लाभ खालामो यूनिटी इज सो इम्पोर्टेंट जोंनि ख्रिस्टियान जिबनावहाय जिखुनु जोंनि मण्डली जिबनाव एनेखि जोंनि परियाल जिबनावहाय जोंनि हादरनि जिबनावहाय नैबे खौसेया बिराद इम्पोर्टेंट